हेलौ खुलुमबाय माबोरै दं? मोजांना खबरा? खुलुमबाय। औ मोजाङैनो दंथ'यो। ओमफ्राय नोंथाङालाय दासान्दि मारै दं? आंनालाय बिदिनोसै गेजेरावनो मोजांबो नङा गाज्रिबो नङा। ओमफ्राय माने आदसा नोंथांखौ माने बुहुत मानसिफ्रानो सोंहरदों आरोना गोबां मानसिफ्रानो सोंहरदों आंनियाव औ नोंथाङा दासान्दि बोरै दं आरो मानि जाहोनाव दिनैसिमबो रादाबखौ फोसावनो हायाखै औ मा जामारदों बेखौ मानसिफ्रा रायजोफ्रा मिथिनो लुबैदों आरो बेखायनो आङो नोंथांनिसिम डाइरेक्ट सोंहरनाय जाबाय। आतसा जानायाथ' एसेग्राब बिदि जायाखै एसे उसुबिदा जादों आरोखि मानसि नालाय औ सुबिदा उसुबिदा थाखायो नङा होमबा औ बयहाबो पार्सनेल लाइफनि एसे सुबिदा असुबिदा थाखाय ओंखायनो आं दासान्दि होथ'वाखै आरो ओमफ्राय एसे रेस्ट लानो सानदों आरो औ ओंखायनो होथ'वाखै रेस्ट माने नोंथाङाथ' नै मा जाबाय 10 दिन 11 दिन बारलांबाय औ दासिमबो होनो औ बेखायनो मानसिफ्रा बारलांबाय एसे माने मानसिफ्रा सानदों आरो ना मा जामारखो होननानै नङाबाथ' नोंथाङा होफिनगोन सानसे साननैल'सो थायोमोन ना सिगां औ औ होफिनगोन औ होफिनगोन माने बे मासनि गेजेरावनो होनो नाजागोन। औ माने बे जाहोनाव लाबोनो नाजाबानो जाबाय औ जेसेबां हायो एसेबां थाब नाजागोन आरो होफिननो औ रायजोफोरा माने सोंहरबाय थागासिनो बेखायनो आंबो सोंहरनाय जाबाय नोंथांसिम डाइरेक्ट माने आंबोथ' डाइरेक्ट भिडिअ खालामनायमोन सोङालासिनो औ औ माने लोमजादों मादों होननानै खिन्थु आं औ बेफोरखौ मोजाङै मिथियालासिनो बोरै खोन्थालाबायनो रोंबा औ रायजोफोरनो बेखायनो आं औ डाइरेक्ट फन खालामनानै सोंहरनाय जाबाय आरो दाख्लै आं कमिउनिटि टेबाव नुनाय जादोंमोन नोंथाङा एसे माने खोन्थाखादोंमोन नालाय औ उसुबिदा जानायखौ आं खिन्थाखादोंमोन आङो जेब्ला आं कामबेक जागोन माने जेब्ला आङो निउस लाना फैफिनगोन अब्ला आं डिटेल्सआव खोन्थागोन आरो औ बेखौ आङो मोनसे सारप्राइज हिसाबैसो दोनदों आरोखि बा दा खोन्थानो हाथ'वा नामा बेखौ दा खोन्थानो हाथ'आ बेखौ आङो आंखौ जेसेबां नायो जाय जेसेबां आंखौ फल' खालामो जेसेबां आंनि खौरां नायबोयो औ बिथांमोननि थाखाय आं मोनसे सारप्राइज हिसाबै दोनदों आरोखि औ आं जेब्ला कामबेक जागोन अब्ला आं बे सारप्राइजखौ होनो सानदों आरो दाथ' खोन्थानो हाथ'वा होमबा ना दा खोन्थाथ'आ माने सारप्राइजसो नालाय बेयो औ ओमफ्राय दा बबेयाव दङ ओजों दङ वेस्ट बेंगलाव दंना नैबे बिटिआराव दङ आङो दा बिटिआरावनो दंथ'यो औ ओमफ्राय नोंथांनि गामि आरो न'खराव सोर सोर दं बेखौ खोन्थानो हागोन नामा? गामियाथ' जोंना चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि औ डिस्ट्रिक्टआ चिरां जाहैबाय ओमफ्राय न'आवथ' जोंना गोबां मानसि दङ मादार फादार थाखाबाय ओरै आरो बिदाफोर दङ बाजैमोन दङ ओमफ्राय बिसिनि फिसाफोर दङ जइन्ट फेमिलि मेनलाथार अ आलादा जाथ'वाखै आलादा जायाखै औ जयैनो थायो औ होमबा थाबैनो फैनो नाजादो औ औ औ नाजागोन दे औ बेखौनो हानायमानिखौ सोंहरनाय जाबाय थाबैनो फैनो नाजागोन औ ओमफ्राय दे ओंखाम जाखांबाय औ जाखांबाय नै दासो जास्ट जाखांदों मा ओंख्रि जाखो बेदर बेदरा दिनै बेदर जायासै माबा जादों थास' बिथ'रि जादों अ गोथावथार आरो माथो ओमफ्राय थालिर दावखा फाजा जादों थालिर दावखा माने मा होनोबा नोंसिनिथिंबा थालिर थायोना मोनसे ओंख्रि जाग्रा अ माबा थालिर मैखुन मैखुन नङा फिथाइसो थालिरथारानो बेयोखौ फाजा जायो ओंख्रि जायो अ ओमफ्राय गोथाङैनो फाजा जायो आरो अ मोजाङानो दे मैखुन नङा बेयो अ ओमफ्राय मामोन सालाद जादों अ नोंथांमोनालाय जाखांबाय जाथ'वाखै नै जोंना एसे लेट जायो दानि बावसो सिखारदोंना अ निउस हगारो नालाय औ हगारनानै उन्दुफिनोबा औ फुङाव हगारनानै उन्दुफिनो नालाय बेखायनो उफाय ओंखायनो आं गैया माने बिदि सानबाय आरोना दिनै आं भिडिअ खालामनोसै मानसिफ्रा आंनाव सोंहरगासिनो दं एसे क्लियार जाथों होननानै डाइरेक्ट सोंहरनाय जाबाय आरो नोंथाङा गाज्रि मोननाङा सोंहरनायनि थाखाय मोना जेबो गाज्रि मोना मिथिनोथ' बयबो लुबैखायोना औ जिहेथु सानफ्रामबो होयो औ ओमफ्राय एफा गोबाव होआसै नालाय मानो होआसै मा जामारदों बिदि साननाय बयहाबो थायो औ बा माब्ला फैफिनगोन बेखौबो बयहाबो साननाय थायो नालाय औ ओंखायनो जेबो नङा गाज्रि मोना दे होमबा ना मोजां गोजोननाय औ थाबाय औ नोंथांनिसिम दे मोजाङै थाबानो गोजोन्थों जाबाय औ औ दे